बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम अननायारि सिबिनाय बावनाय जाबाय। बे समाव जों आदा भदेरसननि न'आव दंफैयो। आदा भदेरसना लक' पाइलटआव साख्रि मोन्दों, माबायदि मोन्दों बिनि सायाव जों माखासे बाथ्रा मिथिनानै लागोन। गिबियावनो आदानि सिनायथिखौ। खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आंनि मुङा बद्रेश्वर बसुमतारी, आंनि आफानि मुङा मिहिराम बसुमतारी आरो बिमानि मुङा थेलेब बसुमतारी। आंनि गामिया जाबाय माइदांस्रि आरो पिअ'आ जाबाय जुनकारें, धेमाजि डिस्ट्रिक्टआ। आदाया माबायदि नाजानानै बिसिम मोनहैखो? फंसे बाथ्रा दङ, जों नाजायोब्ला जों मानसि माहारिया मावनो हायै जेबो खामानि गैयानो। दा बेखौ नाहरोब्ला आंनि जि दिनै बा आङो जा लक' पाइलट एबा रेलवे बिफानाव आंनि जि जाफुंसार जानो हानाय, बेबो बिनि मोनसे बिदिन्थि आरो। माने जों दि नाजायोब्ला जों मावनो हायै जेबो खामानि गैया, बियो माने जाथावना नङा आरो। नाजायोब्ला जों सब खामानिखौनो मावनो हायो, नाथाय जोंनो नांगोन गोथौयै नाजानाय। ओरैनो सा साज्रां नाजाबा जानाय नङा। दानि जुगाथ' बादायलायनायनि जुग, जोङो बयबो मिथिखायो। बेनिखायनो बे बादायलायनायनि जुगाव जोङो बादायनोब्ला जोङो गावखौनो माने सांग्राङै नाजायोब्ला माने बै बादायलायनायाव जोंबो गेजेर हाबनानै जोंनि जि थांखि बेखौ जोङो जाफुंनो हागोन आरो। दा बे रेलवे एग्जाम होनाय समावबो आङो बहुद खस्थ' खालामदों आरो जि खस्थ' खालामनायनि फिथाइ आं बेखौ मोननो हादों आरो। आदाया सिगां माबाफोर मावोमोन नामा? सिगां आङो ओरैनो जोंनि जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानावबो दंमोन। आङो जुनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव 6 बोसोर जाबाय सार्भिस होबोनाया। गिबियाव आङो सोलोंथाइ नेहाथारिमोन, नैथियाव आङो खेबनै माने 2 टार्म्स लेङाइ गाहाय नेहाथारियाव दंमोन। बेजों लोगोसे मोनसे भेन्सार स्कुलावबो आङो माने फोरोङोमोन आरो। फ्राय आङो बोसोरथाम बोसोरब्रैसो फोरोंनाय जादों। आं सिगाङाव बेखिनिखौनो मावोमोन आरो। ओरैनो आङो टिउसनबो खालामोमोन। आङो टिउसनखौ खालामोमोन आंनि लाबनि थाखाय नङा, जाहाथे गामिनि गथ'फ्रा भबिसत मोजां जायो, दावगानो हायो, बेखौ नोजोर बोनानै आङो टिउसनखौ खालामोमोन आरो। ओरैनोथ' गामियारियाव टिउसन लाग्राया खमखा आरो प्रफिटबो गैया आरो, जेनेबा मोनो थाइसे थाइनै, खिन्थु बे जेबो नङा आरो। नाथाय आंनि साननाया बिदि, जाहाथे फिउचाराव गथ'फ्रा मोजाङै दावगालांनो हायो, आं बेखिनिखौ नोजोर बोनानै टिउसनखौ खालामोमोन आरो। आदाया मा खावलायो आथिखालनि उन्दै फरायसाफोरखौ फरायनायनि गेजेरजों? आं सानो, आं एसे सिगाङावनो बुंखाबाय, जोङो नाजायोब्ला जों मावनो हायै जेबो खामानि गैया। बेनिखायनो आङो सानो इयुनाव जोंनि जि जाखांफुनाय गथ'फोर, बिसोरो नांथाब नाजानायनि गेजेरजों आरो गेदेरफोरनि बोसोन लानानै जिउआव जि थांखि लादों बे थांखिखौ माने जाफुंहोनो हागोन। नाथाय नाजानांगोन गोब्राबै, अब्लासो जोङो गोब्राबै नाजाबासो जोङो जिउआव दावगानो हागोन। सासे बिमा बिफाया गावनि गथ'खौ मोजां सोलोंथाइ लानोबा बिनि सोरगिदिं थासारिया माबायदि जानांगोन? सासे जोंनि बिमा बिफानि बयनिख्रुइ देरसिन आबादानो जोंनि गथ' गथाय। जों बिसोरखौ मोजां खालामनोब्ला, जेरै जों आबादखौ, जेरै माइखौ गायोब्ला जोङो खोथियाखौ फोग्रोयो, खोथिया फोनानै बिदिनो गायो, हालेवनानै जोङो हाखौ फोमोननानै गायो। गायनायावबो जोङो जेब्ला जाखांबोयो, हाग्रा जायोब्ला जोङो हाग्राखौ फुयो, बिदिनो एम्फौ जायोब्ला जोङो मुलि होनानै फोथाङो। जेब्ला बिदिनो थायो, मोनो, हायो, जोङो हाखांनानै न'आव लाबोयो। थिग बेबायदिनो जों जेरै माइ आबादखौ एबा गुबुन गुबुन जेरै मैगं बायदिसिना आबादखौ जोङो अनसि एम्फौ अरसि जोङो जेरै आबदाल लायो, जोंनि गथ'खौ जों बिनिफ्राय बांसिन आबदाल लानांगोन। बिदि आबदाल लानोब्ला जोङो मा नांगोन, जोङो बिमा बिफाया गथ'फोरखौ मोजाङै नोजोर होनांगोन आरो। जों दा आथिखालाव नुयो जोंनि गथ'फ्रा माने गथ'फोरनि बिमा बिफाया जोङो माने एसे बारा आबदाल लायै बायदिखौ नुयो आरो। जों दा बे मिडियामनि बेलाफ्रावबो गथ'फोरखौ जों एसे फाराग खालामनाय बायदि जों नुयो जे बर' मिडियामनि फरायनाय गथ'फोरखौ माने आबदाल लाया, थांदोंना थाङाखै, बबावबा गेलेना दंना मादों बेखौ बिसार लाया। खिन्थु गुबुन मिडियामाव फरायनायफोरखौ जोंनि बिमा बिफाया बिराद आबदाल लायो आरो। दा थासारिनि बेलाया बेनो, जों जोंनि गथ'खौ मोजां खालामनोब्ला जोङो बिमा बिफाया साननो नाङा दे आंनि गथ'खौल' आं मोजां खालामनो। जोंनि गावनि गथ'खौ मोजां खालामनायजों लोगोसे गुबुननि गथ'खौबो मोजां खालामब्लासो थासारिया मोजां जागोन। थासारिया मोजां जायोब्लासो सोलोंथाइयाव दावगानायजों लोगोसे जोङो जि केरियार दानाय, बे केरियार दानायाव जोङो दावगानो एबा साक्सेस जानो हागोन आरो। गोबां गथ'फोरा दे मेट्रिक फेल जाबाथाय डाइरेक्ट फरायखाला होनो, बिनि सायाव मा बुङो? बेखौ दा मा बुंनो, जोंनो सानो माने जोंनि बे आंनिबा गथ'फ्रा जे मेट्रिक फेल जानानै फरायला होननानै डाइरेक्ट सानना लायो,
बियो जौसेयाव 100 जौखोन्दो गोरोन्थि आरो जों बिदि साननो नाङा मानोना जोङो नाजायोबा जों मावनो हायै जेबो गैया जोङो फंसे बाथ्रा दङ फेलार इज द पिलार अफ साक्सेस माने मा होनो जोङो फेल जानाय एबा खेबसे फेलें जानाया बेखौ मा होनो जोङो दावगासिननायनि बेयो मोनसे नेरसोनसो जुदि जों नाजायोब्ला बे जेरै नोङो फेल जानायाव जेरैबायदि नोङो माने जेनेबा नाजानायाव फेलें जादों जुदि नाजायोब्ला जों बिनिख्रुइ आरो 2 गुन माने 2 गुन जोङो साक्सेस एबा दावगानो हागोन आरो साबायखर थाबाय आदानिसिम फोरमायना होनायनि थाखाय आदा भरेसआ दिनै लक' पाइलटआव साख्रि मोनबाय बिनि सायाव मा बुङो फिसालाया नोंसानि फिसालाया मा होनो दिनै आंनिया साख्रिया खाफाला जोंबाय ओरै थोरै आंना खामानिया जाबोबाय आयै आं मोजां थांसिगोन होनना बुंदों ओमफ्राय जोंबो बिदिनो दे साबायखर होदों दे फिसा इसोरा खिनो माबायदि फोरोंबोनाय नों फिसा जों फिसाखौ फोरोंदों फागि जायै जायै हाजिरा मावै मावै जों फिसाखौ फोरोंबोबाय दे आफा जोंहा गैजा रोङा मोजां गोसोआव फराय जोंहा टेबसनबो लानो हाया फोरोंबो हाया जोंबो रोङा सिमा थुग्रा दे फिसा मोजां फराय मोजां थां जोङो थाखा गरसे फैसा गरसेबाबो जों थिना दोनगोन जों बोराय बुरै हाजिरा गायो हाजिरा मावो जों फागि जाबाय बायोमोन गोदावसोराव हाजो खंखराव बिदिनो जोङो दे आयै आंनो फैसा नांगौ र' फिसा जोङो बुथुमबाय थाइसे थाइनै दङ जों हरगोन बेखौनो दे लां आफानो होनना जों हरोमोन दे आफा मोजांल' फराय मोजांल' रोंथों जों बिमा बिफा दुखियानि फिसाया मोजां रोंबा मोजां जों माहाजोननि फिसा नङा जोंनि थाखा फैसाया गरसे गरनै जों बुथुमबायनायखौ जों हरगोन होननानै आं बुङोमोन ओमफ्राय दे आयै आंबो फरायगोन होनना आं स्कुलाव थांलालै जेनेबा मानो थाङा होननानै आं लावथि लाबायबायनानै बुनो होसोबायोमोन दे थांगोन आयै आं थांगोन होननानै बुङो आरो ओमफ्राय जोंबो बिदिनो फागि जायो बोराया मैगं मावोमोन दे बेबा फैसाखौ बाहायबोनाङाहाय बोराय बेदरबो लाबोनांला जोंहा फिसाया फैसिगौनो फैसा बुरजा बोरायनो फै मैगं फैसा हरनांगौ थाखा हरनांगौ फिसाया फैसा मोनलाबो माखौ जाहैगोन माजों गारि भारा थांगोन होननानै आं बुङो आरो बोरायखौ बोरायाबो होनसै दे बोराय बुरै आं लाबोदों फैसाखौ नै इसे आं जेबो लाबोदिया खरसाबो लाबोदिया आङो फिसाया जों बाहायजोबा जों बेदर फिसा जाबा जों फिसाया माखौ मोनलांगोन होननानै आं लाबोलायबाय बोरायनो एसे होनना बुङो बोराया होमबा दे लाबोदोंबा फिसाया लांगोन जोंहा होननानै आं बुङो ओमफ्राय जोङो फागि जाबाय बायो ओंखामा दिनै जानो गैया माइरं गैया जोङो अरुणाचलाव लांदों फागि मावहैयो बोराय बुरैजों बोराया हालेवग्रा आं गायहैग्रा ओमफ्राय फिसाया बिदिनो फरायखाबाय बे फिसाजोआ न'आव थायो फिसाजोआ न'आव थायोना फिसाजोआबो हाजिरा गायो हाजिरा माइ हायो दे आंहा फंबाया फरायनाय दङ आं हाजिरा गायनानैबाबो आं फिसा फंबायखौ फोरोंगोन आं फंबाय थाखा फैसा हरगोन होननानै बुङोमोन आङो ओमफ्राय फिसाजोआबो दे जोंहा फंबाया फैयोबा जोङो फैसा थाखा नांगौ फंबाया फैबा माखौ मोनलांनो आयै आंबो हाजिरा गायहैनोसै आंबो हाजिरा माइ हायनोसै होनना फैयोमोन फिसाजोआबो बिराद खस्थ' बिब'आबो खस्थ' जाना थांदों ओमफ्राय जों बिदिनो बोराय बुरै खस्थ' खालामबाय आरो फागि जाबाय बायनानै फिसाखौ फोरोंबाय बोरायाबो हालेवबायोमोन जोंबो माइ गायोमोन बोराय बुरै हाजो खंखरनिफ्राय माइरं लायै लाबोफैयोमोन जोङो माइ नारखु बायना फैयोमोन बे रेसन मोनजायोमोन नालाय रेसनखौ लाबोनोसै जोङो माइखौ लाबोनोसै दे थुदोलै बुरै माइखौ नारना लांसै नों नारसो खिथु बोराया नारनो हाला नालाय बोराय जाबाय आंबो खिथु नारफाबोनोसै दैया बारनो हाला दै मोनसे दङ बे दैखौ बोरायाबो नारनो हाला आं नारखुबायना होफानोसै थिखांनो हालालै बुरै नारखुनो हाला नोंबो नारफाबायदो होननानै आंबो नारफाबायना होयोमोन लाबोनानै फिसाफोरनो माइ माइरं जाहो फैयोमोन जोङो आंनिफ्राय बिराद खस्थ' फरायबोदो बिमायाथ' जों रोंखाया बिमायाथ' रोंखाया जोङो आसिमा थुग्रा नालाय फिसायाबो बोरैबा बोरै गावनि मेलेमजों रोंबोनायसै रावबो गोरों गोराबो गैया जाथि बंख'बो गैया खाथियाव दे ओरै फराय ओरै खालाम गैया जों आसिमा थुबाय बायनाय जोंहा रावबो फोरोंग्रा गैया आफा दे नोंनो मेलेमजोंनो फरायनानै आं बुङोमोन दे आयै जागोन फरायगोन आङो होनोमोन दे आफा आं नोंनि हालेवनायखौ नाङा बिनिसो फिसायाबो हालेवा नालाय हालेवनो रोंखाया दे आफा नोंनि हालेवनायखौ नाङा आंनो जोंनो बोरायानो हालेवग्रा फेथें फुथुं होननानै बोराया हालेवोमोन खुग्लु खांग्रांबाबो बोरायाबो गायनोसै बुरैयाबो गायनोसै बिदिनो गरसे गरनै हरना जों फिसाखौ फोरोंबाय आरो खस्थ' मस्थ' बिदिनो हान्थुजों नारथाबायना माइ गायनाय हान्थुजों नारथाबायना हालेवनाय माइ गायनानै जों फोरोंबोबाय आरो हागिजावनि दा फिसाला सासे दंमोन बिबो मालाय हिनजाव लानानै हाबा जानानै जुदा जाना थांबाय दा रावबो मावग्रा गैया दा नै गावबो हालेवा नालाय दे आफा नों हालेवनांला नों स्कुलाव मोजां गोसो हो होननानै बुङोमोन आरो दा गोसोआलाय मोजां जाबाय आरो साफा जाबाय गावनिबो एसे सान्थि जाबाय जोंबो एसे सान्थि जाबाय खस्थ' फोरोंबाय नालाय जोंबो खस्थ' खालामनानै फोरोंबोबाय फिसाखौ माइरं गैया दैरं गैया जानो गैया लोंनो गैया मालायजों मुगै जानाय मालायजों मिजानाय जालांदोंमोन जोङो फिसा बायना जानो गाननाय जोमनायबो गैयामोन बेसे जों गाननाय जोमनायबो थिनथिब्रा थिनथिब्रै दख'ना सुरि गानबायनाय गामसा सुरि गानबोनाय जादों जोङो
गोबां आलाय सिलाय रावबो खाथियाव जाथि खुरमा गैया फोरोंग्रा गैया थाखा फैसा हरग्रा गैया मदद होग्रा गैया बिदिनो जादों आरो जोङो फिसा फोरोंनायाव गावनो